गिबियावनो आङो नोंथांमोनखौ साबायखर बावदों आरो नैथियाव बिटिसिनि रायजो राजा बयखौबो साबायखर बावहरदों। नंगौ मैयानि दिनाव उफ्रा बिसायख'थिनि रिजाल्टआ मोनबाय। गोबां खस्थ' खालामनाय नाजानायजों दिनै बे रिजाल्टखौ इउपिपिएल पार्टिनि जों दैदेनजानाय निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा देरहानायखौ बजबना लानो हाबाय। बेयाव जेननाय देरहायाथ' थाखायो नङा होमबा। दा आं मैयाबो कंग्रेसुलेसन होदों। जोंबो नाजायाखै नङा, बहुद नाजादों। एसेल' खस्थ' खालामदों आरो गोबां खस्थ' खालामबावनांगोन, आद्रा दङ। बबे लाइनजों दिनै बांसिन भटखौ मोननो हायाखै आरो बिनि डिमेरिटआ मा, बिनि लोरबांथिया मा, बेखौ जोङो मोनथिनो मोनदों। दा आं बेखौनो बुङो, पावार दङ, गभर्नमेन्ट दङ, थाखा फैसा दङ। बिटिआर गभर्नमेन्टआ आरो प्रमद बर' बिथांनि सरकारा आरोबाव जानो हागौ एप्रिलसिम थाबावनांगौ मिथिनाय बायदि। बे सैथोयै फ्राय गभर्नमेन्ट थानायाव जुजिनानै देरहानायखौ लाबोनाया एसेबां गोरलै नङा आरो खोब खम बेखौ नुयो। दा बे सैथोयै बिथांमोना देरहाबाय। आंनिफ्राय आं मैयाबो कंग्रेसुलेसन होखाबाय, दिनैबो आं होदों। आरो आं बुंगोन रायजोनो होनाय कमिटमेन्ट, रायजोनो होनाय रादाय, रायजोनो होनाय खोथाफोरखौ मावलांथों आरो सान्थि जाथों, उन्नति जाथों, बेखौ बयबो लुबैयो। दा इलेक्सननि समाव, बिसायख'थिनि समाव गोबां खोथाखौ बुंनाय जायो, बुंनांगौ जायो। बेफोर मोनसे राजनितिकनि खोथा। आरो आं फ्राय नोंथांमोननि गेजेराव आं किसुमान एभिडेन्सखौसो आं बुङो, जेन उनाव खन्थाइ जायै बायदि दै, नङा होमबा। किसुमान डकुमेन्टस लानानैसो बुंदों। आरो रायजोखौ बुंनाया बेनो जे फ्राय बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावनो हायैनि खोथाखौसो आं रायजोनो फोरमायदों। हायाखै आरो बबेयावबा हादोंबा हादों, आं बेखौ बुंबोदों। दा एसेबां 5 बोसोर बारलांनोसै मोनसेबो बिटिआर एकर्डनि दफाया जिथु मावफुंजायाखै, बेखौ आं रायजोनोसो खोन्थादों। बबे मावफुंजायाखै, दिल्लीजों बबे दफाया रेजेक्ट खालामजाखो, बबे दफाया आइबि रिपर्टजों मोनसे होनो हायै मोनसे अबस्थायाव वार्डफोरखौ बुंजाखो, बिसोरनि डिपार्टमेन्टनि बिउरोक्रेट्सफोरा माबायदि दिल्लीनि माइनटजों लिरनानै हरखो बिटिसिआव, बेफोर खोथाखौसो आं रायजोनो फोरमायदों। आरो बिपिएफ पार्टिया गावसोरनि लाइनजों निस्सय गोख्रों खालामगोन। आंथ' बिपिएफ पार्टि हिसाबै आंहा खुनु मेम्बारबो नङा, खिन्थु आं सहाय खालामबोदों आं गावनो हारसिं सहाय खालामबोदों, सहजुगमोन मोनदों, रायजोनि अननाय मोनदों। दा 2025 मायथाइनि हिसाबै आं बेखौनो बुंगोन, निस्सय 2025 मायथाइनि इलेक्सना सम्पुर्ण आलादा जागोन। आरो आं बेखौनो बुंनो सानो जे इउपिपिएल दोलोनि रंजानाया मैयानि दिनावनो जोबथा होनना आं बुंनो नागिरो दे। मैयानि देरहानायानो इउपिपिएलनि थाखाय जोबथा देरहानाय होनना आं सानगोन। गोबाङा देरहानो हागौ, नाथाय सरकार सालायनो हानाय देरहानायनि अंकआ 2025 मायथाइयाव टटेलि माइनास जागोन। बे आं बुंनाय खोथा नङा, बे मोनसे सासे सुप्रिम लिडार इउपिपिएलनि दैदेनगिरि, जायखौ आं दिनै मुं लाना बुंनो हाया। जों रायज्लायो, सावरायो, सोरनिबा अननाय आरो हेफाजाबाव जिहेथु बिटिआर एकर्ड खालामबाय, मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो सनमान होनांगौ जाबाय। बिटिआर एकर्डनि दफाखौ एसेबाबो मावनो थाखाय चान्स होनाय जाबाय, स्कप होनाय जाबाय। बे दिल्ली आरो स्टेटनि अननाय। नाथाय अननायाबो जे आंजों बा नोंथांजों अरायबो थाबाय थागोन बे नङा। आरो बिनि रेड सिगनेलानो होन, ग्रिन सिगनेलानो होन, जों मोनबोबाय थादों। दा बेनिखायनो आं बुंनो सानो बिपिएफनि जेननाया मैयानो जोबथा आरो इउपिपिएलनि देरहानायनि रंजानाया मैयानो जोबथा। बेखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंदों आरो 2025नि टारगेटखौ लानानै। खिन्थु खुनु नार्भासनि खोथा गैया आरो जेसेबां हायो नाजानांगोन। दा जोङो 20%सो जोङो नाजादों। नेक्स्टआव 100% स्पिडआव जों खामानि मावनांगोन। बिसेसके आं गावखौ बुंदों आरो आं बुंदों, आं राजनितिनि थाखायनो जोबथेसालियाव थांनांदोंब्ला राजनितिकजोंनो आङो बेनि एन्सारखौ होगोन। आं दासिमबो बेफोरनि माबाखौ लाथ'वाखै। बेखौ बुंबाला गाज्रि खोनायो, प्रतिहुत होननाय खोनायो, खिन्थु नङा। खिन्थु आं बिराद मोनसे गेदेर झटका होनांगौ दङ 2025 मायथाइयाव। 91 डेजनि मोनसे झटका होनांगौ दङ। बेखौ फैबाय थानाय समावसो खोन्थागोन आरो।